गुड मर्निं बयनिसिमबो। आंनि आरो मोनसे गोदान भ्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। आं दायो न'आव फैदों, बाबुखौ स्कुलाव दोननानै न'आव फैदों। न'आव माने रावबोआनो गैया, बाबायाबो हाजिरा मावहैदों, ओमफ्राय आइयाबो जब कार्डनि खामानि मावदों। दालि संनि आङो। बाबाया हाजिरा मावनाय लाहानावनो जागोन ओंखामखौ, ओमफ्राय आइया जब कार्डनि खामानि मावहैदों नालाय बिनो ओंखाम संनि। ओंखामालाय दंखायो एसे, ओमफ्राय ओंख्रि संना दोननि आङो। बेयावनो संगोन आं। ओंखामखौ दहायनो संना दोनदों फुङावनो, बेयावनो दं ओंखामा। थावखौ लांनि। ओमफ्राय पियास लायनि बेयाव। नै पापर हरदों दखाननि आदाया, पापर हरदों। ओरैनो आइया दालि लादोंमोन आं फैनायखाय। ओमफ्राय आइलि हातखाबा नायनो फैदों, आं दासो संदों। जब कार्डनि खामानि मावग्राया। भिडिअ बनाय बनाय समय ছুটি হোৱা নাই। 12টাতহে হ'ব, তাৰ কাৰণে जेबो गैया होनना बुंनायखाय पापर हरदों आदाया। दा पापरखौ बानायग्रोनि आङो। खाथिसो नालाय जब कार्ड खामानि मावनाया, बेनिखाय फैबाय थादों। बाबायाथ' फैया दा, बिसानावनो ओंखाम जागोन खामानि मावनाय लाहोनावनो। नायहैनाय दे। 12टात লাগि হ'ব हानजा। पापरखौ बानायखांबाय, ना गोराननि बाथोन एसे बानायनि। न'आवनो फोराननाय ना गोरान, आइया बबावबा हमना लायदोंमोन खोमा। ओंख्रियाव दै होबाय, दा खोबनानै दोननोसै। ना गोराना आं जि गाहाम मोनो ना गोरान। न'आव फोराननाय ना गोरानखाय जि गोथाव जादों, नाथुर ना बायदि मोनजादों, ना फिथिख्रिसो। आं जारि एसे खानानै लाबोबाय, लामायाव दङमोन जारि। बेखौ माने आङो दालियावनो गारलाना होगोन, मस्ला बायदि गाहाम नाङो। आरो एसे दङ, दहाय खाना दोनदोंमोन, दहायनो खाना लाबोदोंमोन, आरो एसे दङ, एसे बुरजा जाबायना, बेखौ होनोसै। सेकर दंना दोनदों, थास' दङ बेयाव। जायहा माने बिदा बिफं बेफोर गैया आरो बे मिथिगोन माने बेसेबां मिस खालामो न'खौ। बेयावनो सानैबो बेमारिबा आरोथ' जोंहानियाथ' सानैबो बेमारि, जि फैनोबो हाया। आं गेसखौल' थिखांना होबाय थायो बिसोरनो, गेसावनो दै गुदुंफोरखौ खालामनानै लोंबाय था होननानै। गेसखौ जोब्बानो थिखांना होयो आङो। जारिखौ होनोसै आङो दालियाव, दालिया गोदौबाय थादों। मोनसिगोन दालिया, 12था जासिगोन, फैसिगोन मायाबो, आंनि माया। दुन्दिया बिलाइखौबो जि बुरजा लाबोना दोनदों, रानजोब्बायसो, गोमोन जाजोब्बाय। ओंख्रिया मोनबाय, जारि बिलाइ होनाय, ओमफ्राय दुन्दिया बिलाइबो होबाय। जोंनि ओंखामा रेडि जाबाय, आइजों आंजों ओंखाम जानोसै। दालि, जारि बिलाइ होनाय, ना गोरान बाथोन, दावदै। आइया जिरायबाय। सिलिखा नागिरनो गय जानो हाया, गुजुनाय जादों। आगोलाव मैथा जायोमोन बेयाव मैथा फैयोमोन आगोलाव, दा जाला जेबोआनो। फोबाबो जाया मैथायानो, मानोबा जायगायासो गाज्रि जाबाय नामा, हासार गैला नामा। एसे मोनबाय। नैबे न'खौ सरकारि मोननायमोन जि दानायनि न' बियो जों उन्दै उन्दैयावनो मोनदोंमोन। आं फैयामोनबाथ' आइया दावदैजोंनो जाना थांगौमोननो खामानि मावनो। ओंख्रि संना गालाङाखैमोन आइया, ओमफ्राय आं फैनानै संनायखायसो बासनफोरखौ सुखांबाय आं जानानै, ओमफ्राय आइया दसे उन्दुदों। आइया जब कार्डनि खामानि मावहैबाय, ओमफ्राय आंबो थांनि दसे। ताला मारिनि दरजाया बायजोब्बाय, एख' गैला, अबस्था गैला दरजाया। एद मानो थाया नारबानो गब्लंगोन माने दरजाया एनेका बायजोब्बाय। थित ताला मारिनो हालिया। आरे आखाइ फारसेजोंनो ताला मारिदों आङो। ए मानो हायाखै। मारिबाय, अबस्था गैला दरजाया। Taktena, asa takta. एसे जब कार्डनि खामानि मावनानै फैबाय, दा साहा फुदुंदों आङो। न'आव फैबाय, 3था जाबाय, बिसोरबो रेस्ट लाबाय, 3थायाव रेस्ट लायोनो। ओमफ्राय आं आइनि बदल एसे खामानिखौ मावबाय। दा आङो साहाखौ लोंनानै बाबुखौ टिउसननिफ्राय लायनोसै, ओमफ्राय आरो बेयाव फैफिनला माने आङो ओजा हासबेन्डनि न'आवसो थांसिगोन। बाथिसे बाथिसे ग्रोब जाबाय, हिसाब खालामना होनाय बायदिसो। सिरा जागोन आं एसे साहा गलायना लानि। सिनि होआ आङो, सिनि होबाथाय गुजुनाया बारा जागोन। ए साया खमसो थाबाय। सिरा आं बाबुखौ लायनो थांनो ओंखारबाय, 3:30 बारबायानो एसे। बेयावहाय एसे खाथि जायो, 10 मिनिट, 10 मिनिटनि एसे बारा लागोन, खिन्थु आधा घन्टाद्राय लाया। टाउन खाथियावनो नालाय गामिया। जों न'आव मोनफैबाय। नै बाबुआ ओंखाम जानो नागिरदों। आं जिखौनो जाबनो सम मोनासै दिनै, जि मैला बेबायदियानो दोङो। ओमफ्राय बाबुआ पकरा लाना फैदों, ओमफ्राय ना जल ओंखाम जानो नागिरदों। बेयो माने खालि बिसनायावल'सो ओंखाम जायो। जानो जायगा गैयाबा आरो न' सिङाव। गामसा जरासे बायदों आङो न' खाथिनि आनैनिफ्राय। गामसा गैला माने हासबेन्डनि। दानोलाय रोंगो आंबो, रोङै नङा, खिन्थु समनि आंखालाव दानाय जाया। जि मोजां लिंथि मारि जानायबो, ओमफ्राय गुवारबो जि मोजां। फैसा होनो हायाखै, फैसाखौ बुधबारै होबाबो जागोननो, दासो होफैदों आनैया। आं सानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदों जानांगौ। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बिदिब्ला लोगोफोर लोगो मोनफिननोसै आरो मोनसे गोदान भ्लगाव। गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनानै थाखाय। बाय बाय।